हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दै आं नोंथांमोननो दिनै ओरैबायदि माबा मोनसे खोन्थानो नागिरदों जाय बुस्थुआ जोंनि देहायाव सुगार जायो बे सुगार जानाया मा बुस्थुजों हामो एबा माजों हामो आं बेखौ खोन्थानो नागिरदों नोंथांमोना बेखौ नायलांबाय था गोबां माने डक्टरफोरानो आरो गोबां आयुर्वेदिक मुलि बानायग्राफ्रा बुंगासिनो दं बेखौ माने सुगारा एकदम 100% हामगोन आरोना नोंथांमोना माने फार्स्टआव डक्टरजों चेकआप खालामनानै ओमफ्राय इयुनाव बेखौ जाखांनानै इयुनाव चेकआप खालामफिनबा नोंथांमोना आन्दाज मोनगोन आरो नोंथांमोन नायलांबाय था आं देखायनि मा बिफाङा हामो दै नैबे जोंहानि दंग'आनो आं देखायनि र' बेवहायबो दंथारोमोनलै र' नैबे दं नै फिसासो नैबे नैबेनो नै माने नैबेखौ मा बिफां होनोथाय आंबो मिथिया माने बाबाया बुंदों आरोना बेखौ माबा होननानै नास्राय खर' ना माबाबो होनोनो नैबेखौ आरो बियो लाफाफोरजोंबो जाफायो नामानो बे आरो दंबावोमोन र' बा आं खोन्थानि नै बेखौ उनग्लिनानै जानांगौ आरोना लोंनांगौ सरनानै आरामनो उनग्लिनानै बेखौ र' हरैबो दंमोन नै मोजां सिनायना लादै नोंथांमोन बियो बिदि बिबार बारो नै थुब्रानो बिबारैनो उनग्लिफादै बेखौ आराम सुनानै नै बिदि एसे बेन्दों बायदि बुस्थुआ नै बेलाय बियो नैबे नङा दै बे नङा नै बेखौ बेनो नामा बे नङा आलदा बेबो एखेहां नुयो दै नै खिन्थु आन्दायगोन बे नङा नै बेना बिलाइआ एसे गोलाव नै बे नङा दै बेना बिलाइआ गोलाव खिन्थु बिबारा एखे साइसनि बेना एसे माबा बे बिबारा नै ओमफ्राय बिनिया नै आलदा बेना बिलाइआ आलदा एसे ओमफ्राय बेना आलदा नै बेलाय बेना नैबेसो दै मालाबा नोंसोर नैबेबायदि मेरला थायो खिन्थु बेखौनो नंफ्लांगोन नोंसोरो नैबे बिदि बेखौ माबाजोंबो जायो नामा मेसेङाव बिराद मोनो दा मोनसिगोन नैबे बुस्थुखौ बेखौ उनग्लिनानै आराम बे माबा क्रास खालामग्रा मोनसे माबा दङ ना गेब्लेहोग्रा मेचिन बेजों आरामसे माबा सुनानै बेखौ बहाय गेब्लेहोनानै आराम दोखो खालामनानै बेखौ बिदैखौ लोंनांगौ आरो फुङाव खनसे बेलासियाव खनसे आरो लोंखांनायनि उनाव नोंथाङा टेस्ट खालामदो डक्टरनाव चेकआप खालामफिनबानो जाबाय नोंनि सुगारा हामदोंना हामाखै बेसेबां दंबावो आरो बेसेबां माबाखौ अब्लानो आन्दाज मोनगोन आरोना नोंथां जा नागिरबायगासिनो दं बेखौनो नागिर दिनैसो नायसनदों आं नैबेहाय नैबेनो दा नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय माबायदि मोजां ना गाज्रि आं नोंथांमोननो देखायगासिनो माबायदि बानायनांगौ